सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै साइकेल रेलि हानजा सुरनाय लानाय जादों। फुंबिलि गेजेर गोजौ फरायसालिनिफ्राय सोनाब मानस्रिसिम। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नायलांदो बयबो। जोंहा दिनै साइकेल रेलि दङ ना? बेनि थाखायनो जों खमसे गुरै खावलायनाय हाबाफारिखौ जों सोलोंदों बिमानि राव बर' थुनलाइ आफाद थांनानै थाथों बर' थुनलाइ आफाद थांनानै थाथों बर' बिजों जिउलावथों बर' बिजों जिउलावथों जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि गोजोन्थों। बर'नि गोदान जांख्रिथाय 21 मुगानि बुहुम समाजजों समानै आगान सुरफानो आरोबाव गोदान मोनसे जांख्रिथाय। बे जांख्रिथाया नङा बियो राजखान्थि मोनथायनि, बे जांख्रिथाया नङा बियो सुबुंनि बेरेखा, बे जांख्रिथाया नङा बियो खुंथायनि बेरेखा। जों मिथिगौ सानस्रि
ओनसोलाव गैया दा अब्ला गाबोन अब्ला बर' गुदि फरायसालिफोरनिखौ लायनो लांसिगोन दा लाङोब्ला होमबा बेयाव नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन बेबायदि मोनसे कन्डिसन दा बेखायनो आसामनि पलिसिया सोलायलांबाय थागोन नै दाख्लैसो नोंथांमोना बयबो मिथिगौ बालिपारा ट्राइबेल बेलेन ब्लकआव आहम राजबंसि